खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसपि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मिनिस्ट्रि अफ रोड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेसआ गासै स्टेट आरो इउनियन टेरिटरिनिसिम गांसे नटिस हरदों नटिसनि गेजेरजों जायनि गारिनि गासैबो गोनां फोरमानपत्र जेरै ड्राइभिं लाइसेन्स रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट फिटनेस सार्टिफिकेट गासैबो रोखोमनि पारमिट आरो गुबुन गुबुन डकुमेन्ट्सनि भेलिडिटिया जोब्बायब्ला बेफोर डकुमेन्ट्सनि भेलिडिटिखौ 30 सेप्तेम्बर 2021 मायथाइसिम भेलिड मानिनाय जागोन मख'नो गोनांदि जायफोरनि डकुमेन्ट्सनि भेलिडिटिया थांनाय 1 फेब्रुवारि 2020 मायथाइनि उनाव जोबदों बैफोर डकुमेन्ट्सनि भेलिडिटिखौल' 30 सेप्तेम्बर 2021 मायथाइसिम बारायनानै होनाय जादों कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानै जाहाथे गारिनि फोरमानपत्रखौ लानानै लामा सामायाव सुबुंफोरा हालाय-हाफाय जानो नाङा बेनि थाखायनो बे थांखिखौ मिनिस्ट्रि अफ रोड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेसआ लादों इउनियन डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा मैया आसामाव दावबायफैदों आरो आसामनि लखिमपुर जिल्लानि किमिन-पटिन लामाखौ बेखेवदों बे 20 किल'मिटार डाबल लेन लामाया आसामखौ अरुणाचल प्रदेशजों फोनांजाबगोन जायनि गेजेरजों मोन्नैबो रायजोआ जौगाखांनायजों लोगोसे अरुणाचलनि भारत-चाइना सिमायाव रैखाथि बिफाननो हाथियार दैथायनाय आरो सल्जारफोरनि दावबायनायनि थाखाय गोरलै जागोन बेनि अनगायैबो राजनाथ सिंह बिथाङा मैया सानसेयाव सा आरो सानजा सिमाफोराव गासै मोन 11 लामा बेखेवदों थांनाय साननैसो सिगां क'क्राझारनि अभयाकुटियाव सानै लाइमोनखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि दायाव दायनिगिरि सास्निखौ क'क्राझार पुलिसआ हमदोंमोन जेराव सास्निनि मादाव साथामा गुबै दायनिगिरिमोन गुबै दायनिगिरि फरिजुल रहमान 22 बोसोर बैसोनि दुथाङा पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै खारखुमानायनि सोलो बाहायदोंमोन जायनि थाखाय पुलिसआ फरिजुल रहमाननि सायाव गुलि गावनो गोनां जादों जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला दुथां फरिजुल रहमाना सोलो खालामनानै हाग्रायाव मबाइल गंसे दोनखुमानाय दङ होननानै फोरमायनानै लादोंमोन जायनि थाखाय पुलिस हान्जाया दुथां फरिजुल रहमानखौ लानानै हाग्रासिम थांदोंमोन नाथाय जेब्ला हाग्रायाव सौहैयो अब्ला दोनखुमानाय सिखा दिहुननानै सासे पुलिसनि सायाव गाग्लोबनानै खारनो नाजायो बेयावनो पुलिसआ खेबनैयै गुलि गावनो गोनां जादोंमोन जायनि मादाव गरसे गुलिया दुथांनि आगदा आथिङाव नांदों बेनि उनाव दुथांखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझारनि सिभिल हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन उनाव बरपेटानि देहा फाहामसालिसिम लांनाय जादों नोंथाङा पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनिफ्राय रां मोनदोंमोन नामा जुदि होखानाय सोरखारनि नेमखान्थिखौ मानियालासे सिखावै पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनिफ्राय रां मोननो थाखाय एप्लाइ खालामनानै दासिम सिखावै रां लागासिनो दंमोनब्ला नोंथांनि थाखाय खैफोद फैनो हागौ आसामनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ बे खौरांखौ फोसावदों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला रायजोआव गोबां मोनथावि सुबुंफोराबो पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों रांखौ लागासिनो दङ जायनि थाखाय आसाम सोरखारनि सेक्रेटारिया बेफोरनि सायाव गोदानै नायबिजिरफिननो आरो फाहामफिननो थाखाय आबादारि बिफान आरो मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरनिसिम एसअपि हरदोंमोन आसाम सोरखारनि सेक्रेटारिया हरनाय एसअपिखौ नोजोर होनानैनो पीएम किसाननिफ्राय रां लाग्रा गासैबो सुबुंफोरनि फोरमानपत्रनि सायाव नायबिजिरनाया जाखांबाय आरो सोर सोर मोननो नाङिफोराबो रां मोनगासिनो दङ बेखौबो सिनायनाया जाखाबाय होननानै फोरमायथिदों आबादारि बिफाना जाय सुबुंफोरा पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों मोननाङिफोराबो रां लागासिनो दंमोन बिथांमोननो बावैसो उनावनो नटिस हरगोन जाय नटिसआव सोरखारि मोनसे एकाउन्टबो थाफाखागोन जायफोर मोननाङिफोरा पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों रां लादोंमोन बिथांमोनहा होखानाय एकाउन्टनि गेजेरजों रांखौ हरफिनजोबनांगोन नङाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो आबादारि बिफाना फोरमायथिबावनाय बायदिब्ला खोला सालमारा मानकाचार जिल्लायाव गासै सा 32,000 सुबुंफोरनि मुंखौ थिसननाय जादोंमोन नाथाय उनाव पर्टेलाव सा 49,000नि मुंखौ नुनो मोननाय जादों जेराव सा 17,000यानो गुबुन जिल्लानि सुबुंफोरमोन 17,000 सुबुंनि मुंफोरखौ सोर सोसनदेरदों दासिमबो सिनायनो हानाय जायाखै नाथाय 17,000नि मुंखौ पर्टेलनिफ्राय दाननाय जाबाय लोगोसे 32,000निफ्रायबो 5,000खौ मोननाङि सुबुङा रां लानायनि थाखाय पर्टेलनिफ्राय डिलिट खालामबाय होननानै फोरमायथिदों पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों रां मोननायनिफ्राय माखासे आबादारि एबा सुबुंफोरखौ गोजानाव दोननाय जादों जेरै सेथियाव नखराव सरकारि साख्रि आरो पीएसयूआव साख्रि मावनाय थायोब्ला
नैथियाव दङ नखराव पेन्सन लाग्रा दंब्ला आरो पेन्सनखौ दानफायाव 10,000 आरो बेनि बांसिन रां मोनोब्ला। थामथियाव दङ नखराव 2 हेक्टर्सनि बांसिन हा थायोब्ला बिथांमोनहाबो गनायथि गैया। बेनि अनगायैबो आरो माखासे गोबां नेमखान्थिफोर दंबावो। ड्राग्सनि हेंथा रायजोआव गोख्रों सिग्रोमनाया जागासिनो दङ, नाथाय बेबायदियावबो गियाखै माखासे ड्राग्स फालांगिरिफोरा। फिन खेबसेबाव आसाम पुलिसा हमनो हादों गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे 2 फालांगिरि। हमनो मोननाय ड्राग्सनि लिरथाया 164 पेकेटआव थानाय खमैबो 2 केजि 125 ग्राम, जायनि बेसेनखौ 7 कौटि रां जागोन होननानै मिथिहोदों। आसाम पुलिसा कार्बि आंलं जिल्लानिफ्राय बे आयेन बेरेखा ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स फालांगिरि 2खौ हमनो हादों। हमजानाय सासेया मणिपुरनि आइजो TH पाउने 50 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेया नागालेण्डनि मुङा केविन मफि 28 बोसोर बैसोनि। हमजानाय आइजोआ इन्टारनेशनेल ड्राग्स फालांगि खालामनायजोंबो सोमोन्दो दंमोन, लोगोसे आसामाव मरिगाव, नगाव आरो गुवाहाटीफोराव गोबां ड्राग्स दैथायहरोमोन। आसाम पुलिसा बायग्रा जाफ्लानानै आइजोनाव ड्राग्स बायनो थांदोंमोन, बेयावनो आइजोखौ हमनो हादों। बारग' NDFB धीरेन ग्रुपनि सोद्रोमाफोरा BTSनि गाहाय प्रमद बर' बिथांनिसिम थोंजोङै सोंथि खालामदों। बिथांमोनहा मोनसे खौरांगिरि मेल जिरायनानै माखासे खोथा फोरमायथिदों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बारग' NDFBफोरनि मोननो गोनांनि सायाव आसाम सरकार आरो बिटिआरनि सागानगिरिफोर प्रमद बर', गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो माखासे बिथांमोनखौ लानानै थांनाय 7 आरो 14 जुनाव सावरायलायनाय जिरायदोंमोन। जाय सावरायलायनायाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरि धीरेन बर'खौ खौरां हराखै आरो नासयदों होननानै बुंथिदों बिथांमोनहा, जायनि थाखाय बारग' NDFBफोरनि गासै 4,036 सोद्रोमाफोरनि थाखाय 160 कौटि रांनि पेकेजखौ आसाम सरकारा गनायथि होनायनि सोमोन्दै धीरेन बर' हान्जानि सोद्रोमाफोरा जेबो मिथिया होननानै फोरमायथिदों। बेबायदि खालामनायनि थाखाय बिथांमोनहा BTSनि गाहाय प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामदों दि बिसायख'थिनि समाव जानाय एना-एनिखौ लानानैनो दाबो राजखान्थि सोलो खालामदों नामा होननानै, लोगोसे बुंथिबावदों दि बारग' NDFBनि सोद्रोमाफोरखौ समान नोजोरजों नायालासे बेबायदि खालामोब्ला हाग्रायाव थांफिननो गोनां जागोन आरो सोमावसारफिननोबो गोनां जागोन होननानै। बेनि अनगायैबो बिथांमोनहा सोंथि खालामबावदों दि बारग' NDFBफोरनि 4,036 जायनो 160 कौटि रांनि पेकेज होनायनि गनायथि होदों, बे फारियाव धीरेन हान्जानि सोद्रोमाफोरनि मुं दंना गैया होननानै। लोगोसे BTC सरकारा जाहाथे बयखौबो समान नोजोरजों नायो, बेनि सायाव नोजोर होनो थाखाय दिपेन बर'खौबो खावलायदों बिथांमोनहा। प्रमद बर' बिथांनाव सोंथि सोंनायनि अनगायैबो आसाम सरकारा लानाय थांखि बारग' NDFBफोरनो स्किल ट्रेनिं होनाय जागोन, बेनि सायावबो बुंथिदों बिथांमोनहा। सिगांबो दान मोनथामनि थाखाय केम्पआव स्किल ट्रेनिं होनाया जाखांबाय, नाथाय बेनि गेजेरजों जेबो मुलाम्फा मोननो हायाखै। बेनिखायनो जायफोर फिजिकेलि फिट आरो रोंगौथि गोनांखा बिथांमोनखौ साख्रियाव थिसननायनि खोथा सानग्रोनो थाखाय खावलायदों आरो जायफोरा स्किल ट्रेनिं मोनाखै बिथांमोनखौ ट्रेनिं होनानै बिथांमोननि जिउ खुंनायनि सायाव राहा खालामनानै होनो थाखाय खावलायदों। CBSEआ क्लास 12नि आनजादखौ सिगाङावनो केन्सेल खालामदोंमोन आरो फरायसाफोरनो मार्क्स होनायनि सायाव सुप्रिम कर्टआ इभालुएसन क्राइटेरियाखौ बिदोंमोन। CBSEआ दा क्लास 12 फरायसाफोरनो मार्क्स होनायनि सायाव इभालुएसन क्राइटेरियाखौ सुप्रिम कर्टनो गथायबाय। नाम्बार होनायनि सायाव CBSEआ जमा होनाय बायदिब्ला फरायसाफोरनि क्लास 10, 11 आरो 12नि थिउरि आनजादफोराव मोननाय मार्क्सनि सायावनो CBSEआ क्लास 12नि मार्क्सखौ होनाय जागोन, जेरै क्लास 12नि इउनिट टेस्ट एबा मिड टार्म एबा प्रि बोर्ड एग्जामाव मोननाय मार्क्सनि 40% लानाय जागोन। क्लास 11निफ्राय फाइनाल एग्जामाव थिउरियाव मोननाय मार्क्सनि 30% लानाय जागोन आरो क्लास 10निफ्राय मोनबा साबजेक्टनि मादाव बांसिन मार्क्स मोननो हानाय मोनथाम साबजेक्टनि एभारेज थिउरि मार्क्सनि 30% लानाय जागोन। सुंद'यै बुंनो थाङोब्ला क्लास 12निफ्राय 40%, क्लास 11निफ्राय 30% आरो क्लास 10निफ्राय 30% लानाय जागोन। प्रेक्टिकेलनि मार्क्सखौ क्लास 12नि एग्जामनिफ्रायनो लानाय जागोन। मख'नो गोनांदि CBSE क्लास 12नि रिजाल्टआ 31 जुलाइसिमनि गेजेराव फोसावजागोन। BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया बाक्सा जिल्लानि सदर थावनि मुसलपुरनि माखासे आद्रा थानाय सोरखारि न'खौ नायगिदिंहैदों आरो मोनसे समायना आलासि जिरायग्रा महर होनायजों लोगोसे हारिमुआरि न'खौ साबना हामना खालामनो थाखाय खुंथाय गोहोआव थानाय सोरखारा थाग थियारि जादों आरो बेखौ फैगौ 3 दाननि गेजेरावनो लुफुंनाय जागोन होननानैबो प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो आलासि थाग्रा न'नि सेराव मोनसे समायना गथ'फोरनि पार्क खालामनाय जागोन आरो सोरगिदिं साखोन-सिखोन लाखिनो थाखाय थाबैनो खामानिफोरखौ मावनाय जासिगोन होननानैबो बुंथिदों बिथाङा।
4 जुनाव बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया फोसावनाय मोनसे नटिस जाय नटिसआव बिटिआरनि गासैबो जौगालु बिथांखिफोरखौ सामलायनाय आरो नोजोर लाखिनायनि बिबानखौ बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरनो होनाय जादोंमोन। बे नटिसनि हेंथायै अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुडनि आफादगिरि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लोगो हमनानै मेम'रेन्डाम एबा गोसोखां बिलाइ गथायदों आरो 4 जुनाव ओंखारनाय नटिसखौबो बोखारफिननो थाखाय खावलायदों। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि बर'फोरनि थै आरो गोलोमदैजों सोरजिनाय बिटिसिनि गोहोखौ आसाम सोरखारा लांफिननो सोलो खालामदों आरो बिदि खालामनाया बिटिसि गोरोबथा 2003 एक्टनि पेराग्राफ 3B आरो 2 नि हेंथा जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा, जायनि थाखाय 4 जुनाव ओंखारनाय नटिसखौ बोखांनानै लाफिनाब्ला बिजिरसालिसिमबो थांनो गोनां जागोन होननानैबो हुमखि होदों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया। लोगोसे बिटिसि एक्ट 2003 नि बायदिब्ला रायजोनि डिसि आरो एसपिफोरनि साख्रिया बिटिसि सोरखारनि सिङाव फैया, थोंजोङै आसाम सोरखारनि सिङावसो फैयो। बेराफारसेथिं बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया फोरमायथिदों दि बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि डिसिआ खावसे बिटिसि गभर्नमेन्टनि सिङावनो फैयो, नाथाय बेनि जेबो अफिसियेल अर्डार गैया होननानै फोरमायथिदों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया। जुदि डिसि आरो एसपिनि साख्रिखौ बिटिसि गभर्नमेन्टनि सिङाव लाबोनोब्ला सेन्ट्रेल एक्टनि गोनांथि दङ, बेयाव स्टेट एक्जिकिउटिभ अर्डारा खामानि होनाय नङा होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा। मिज'रामनि बक्सार नुटलाई लालबियाखिम्मा बिथाङा इन्टारनेशनेल बक्सिं एस'सिएशन IBA 2021 टाइटेलनि थाखाय गेलेगोन आरो बिथाङानो बे टाइटेलनि थाखाय भारतनिफ्राय गिबिसिन गेलेजेनगोन। बक्सार नुटलाई बिथाङा थांनाय 2018 मायथाइयाव बुहुमनि नाम्बार 1 अलिम्पिक गल्ड मेडेलिस्ट हासानभय दुस्मेटभखौ काजाकिस्तानाव जानाय बक्सिं गेलेनायाव फेजेननो हादोंमोन। मख'नो गोनांदि इन्टारनेशनेल बक्सिं एस'सिएशन IBA 2021 आ फैगौ आगस्त दाननिफ्राय जागायजेनगोन। बिथां नुटलाइनि थांखिया बे बक्सिं गेलेनायाव IBA 2021 नि टाइटेलखौ देरहानाय, बेनि उनाव WBO, IBF आरो WBC टाइटेलफोरनि थाखाय गेलेनाय होननानै फोरमायथिदों। बर' हारिमु सिबियारि आरो अनसायगिरि बिथांमोननिसिम गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ गिबि खेबनि थाखाय बड' टिभि सिरियाल दिहुननो आखायाव लादों। सिरियालनि मुङा जागोन जौ। जौ सिरियालनि सायाव राजेन बसुमतारी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला जौआ दासान्दि लाइमोनफोरनि गेजेराव माबायदि गोहोम खोख्लैदों आरो बेनिफ्राय माबोरै उदां जानो हागोन बेनि सायाव बिथा खालामनानैनो जौ सिरियालखौ दिहुननाय जादों होननानै फोरमायथिदों। गोदानै दिहुनजानो गोनां जौ सिरियालखौ इंखं टेलिभिजनाव 1 जुलाइनिफ्राय नुनो मोननाय जागोन आरो बे सिरियालाव मुंदांखा फावखुंग्रि रिंकुमनि नार्जारी बिथांखौबो नुनो मोननाय जागोन होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।